आसाम सरकारनि जितु आसाम स्टेट रिसार्च फर शेड्यूल कास्ट एंड शेड्यूल ट्राइब बे इन्स्टिट्यूशनाबो जेब्लायबो बिसोरखौ एसटी जानांगौ होननानै बुङाखै बरन्स ओबीसी हिसाबैसो बिथांमोनखौ स्टेटास होदों आरो गासै ओबीसी हिसाबै स्टेटास मोननायनि उनाव बियो एसटी जानो हाया बे आनकन्स्टिट्यूशनल जायो ओंखायनो जोङो जुदि सरकारा गोब्राबैनो बिथांमोनखौ जुदि एसटीनि मर्यादा होयोब्ला जों कोर्टआव थांगोन जों सुप्रिम कोर्टआव फाइट खालामगोन जोङो कोअर्डिनेशन कमिटि अफ द ट्राइबल अर्गेनाइजेशंस अफ आसाम एबा सुंद'यै सिसिटुआनि जानानै जों बे गभर्नमेन्टनि जा ग्रुप अफ मिनिस्टार्सनि रिपर्ट बे रिपर्टखौ जों रिजेक्ट खालामदों आरो मानोना बे मोनद' हारिया एसटी जायोब्ला दानि थाखानाय एसटीफ्रा जोबस्रांगोन जोबोद खहा जागोन जोंहा पलिटिकेलि सशियेलि इकनमिकेलि बा एडुकेशनेलि जोङो एक्जिस्टिं ट्राइबेलफोरा गोबां खहा जागोन आरो जोबस्रांगोन जोंखौ डेस्ट्रय खालामनायनि बे मोनसे गभर्नमेन्टनि पलिसि ओंखायनो जों सिसिटुआ बेखौ मानिना लानो हायाखै जों थोंजोङैनो बेखौ रिजेक्ट खालामखादों ग्रुप अफ मिनिस्टारनि जा रिकमेन्डेशन आरो बे रिकमेन्डेशनखौ नायबिजिरनो थाखाय जों कनसाल्टेटिभ ग्रुप मोनसे दादोंमोन बे कनसाल्टेटिभ ग्रुपनि चेयारपार्सना जादोंमोन सुहास चाकमा ह्यूमन राइट वर्कार बिथांनि माने दैदेननायाव बे कनसाल्टेटिभ कमिटिया नायबिजिरनानै नुबाय जे बे पपुलास एन्ड एडभान्स ग्रुपफोरा एसटी स्टेटास मोनोब्ला जोंनि थाखानाय माने मोनजिब्रै कमिउनिटी आरो बे फिसा फिसा कमिउनिटी आरो जोंनि टोटेल पपुलेशना जादों अनलि 45 लाख किन्तु दा बे मोनद' हारिनि पपुलेशना जादों अलमोस्ट 2 कोटी ते 2 कोटी मानसिखौ जुदि दानि 45 लाखल' मानसिनि सायाव जुदि जाबसिननानै होयो जोंनि बे एबरिजिनेल ट्राइबेलफोरा गोबां खहा जागोन ओंखायनो जों बेखौ थोंजोङैनो रिजेक्ट खालामखादों आरो जोङो अपोज खालामलांबाय थागोन फैगौ इलेक्शननि इयुननिफ्रायनो जों मोजाङै नांलांगोन बे माने मोनद' हारिनि एसटी स्टेटास मोननायखौ जों होबथानो थाखाय जिकुनु पर्यायसिम जों खामानि मावनो रेडि थाखाबाय आरो मानसि राजनितिकनि दोहौजों बोरैबा बुंस'हायै मिथिस'हायै बायदि एसटीआ जुदि जामारोब्ला मा राहा लागोन दा जोंहा मोनसे लास्ट उपाय थाहैगोन जोङो आयेननि आश्रय लागोन जोङो कोर्टआव थांगोन आरो जोंनि आखायाव गोबां जोंहा डकुमेन्ट दङ गोबां एभिडेन्स दं मानोना गपिनाथ बरदलै आरो एबि थाक्कर होननानै जितु जइन्ट कमिटि एक्सक्लुडेड एरिया पार्शियेलि एक्सक्लुडेड एरिया कमिटियाबो बे मोनद' हारिखौ जेब्लाबो रिकमेन्ड खालामाखै आनखि लकुल कमिटियाबो बे मोनद' हारिखौ एसटी जानो नांगौ होननानै बुङाखै आरो आसाम सरकारनि जितु आसाम स्टेट रिसार्च फर शेड्यूल कास्ट एंड शेड्यूल ट्राइब बे इन्स्टिट्यूशनाबो जेब्लायबो बिसोरखौ एसटी जानांगौ होननानै बुङाखै बरन्स ओबीसी हिसाबैसो बिथांमोनखौ स्टेटास होदों आरो गासै ओबीसी हिसाबै स्टेटास मोननायनि उनाव बियो एसटी जानो हाया बे आनकन्स्टिट्यूशनल जायो ओंखायनो जोङो जुदि सरकारा गोब्राबैनो बिथांमोनखौ जुदि एसटीनि मर्यादा होयोब्ला जों कोर्टआव थांगोन जों सुप्रिम कोर्टआव फाइट खालामगोन